बाइक एक्सिडेन्ट जानानै सेस अरा खामलावजोब्बाय सेस सेंग्राफोर ना मा मोनोबा बोरैबो मानसियालाय राइडारनि सेन्दां एक्सिडेन्ट जाग्राया जानो देरफुयोलै लाब्राबद गेस माबाग्राबो गैया नामा पुलिस गैया नामा बेनाव गारियाव माबा थायोमोनथ' अर खोमोरग्रा औ गारिफ्राव अर खोमोरग्रा थायोमोनथ' ओइ राजु फायार माबा नों थायोमोन उसे ना सफैखो ए दे नै ओरै पार्कआव गारि गोलैनानै गारि खामदों नालाय बाइक बेखौ नायदों जोङो खामगासिनो दङ नै दाबो औ बाइकआनो औ गोलैदों अमा बे माबाफ्राव थायोमोनथ' बे माबाया मा होनोमोनलाय बे खोमोरग्रा थायोमोन गारियाव थायाबो बिदि गारियाव थायोना थाव डिपु थागौमोनथ' पुलिसाबो गैबावै ना माथो दानसै इसेल' हाया गैला बासिखायाखिसै माथो खामजोबखाबाय बेरनाय बायदि जादों ना माथो बुस्थुआलाय गैलालै जालालै दासो दहायनो मोननांगौ बेखौ खाथियावनो माथो माबा दङ टायार माबा सिलिन्डार औ क'क्राझार पाटगाव लाब्राबदनि बे नेसनेल हाइरडआव नै माबाफोरनि बिसोरनिनो लोगो आरोना बाइकआ खामजोब्बाय नै मानसिया जेबो जायाखै नामा बाइक राइडारफोरनि হ্যাঁ বাইকটো যে গুচাইলা চাবিটো ক'ত দিছে মানে নাজানো মইতো এতিয়া চাবিটো ক'ত থৈছে চাবি वायरिंग पूरा जल गया वो भी नहीं होने वाला कुछ वायरिंग पूरा खामजोब्बाय बहा जाबावनो बिलाय दासो बुस्थुखौनो दासो मोनबाय हेल्प खालामगासिनो नै आसोला ओके ओके अभी लोग थोड़ी देर वेट करना वीडियो बना दिया वीडियो ना आखिना नों ना आखिगो बासायनायाव जादों बे गाबायना बे आरो पुरा गरमखाना बे गारिया हिट खाबाय नालाय गोलै लोगो गरजोंबाय बे बासजों फौजिखौ मोनथियो गासिबो गोलैनायाव बे अन्थाइजों माबा जाबाय नामा सिगां होनो मोनबा बिदि खालामामोन बे
आं खाबाय बेयाव गेस थायो होननानै मा अमा बारस'दोंनो खोनाया गावजों माबानो गानो डिफेन्सनि पानी डाल ले हाजों माबा खालामलाय हाजों जा गोबाव खामद्रायबाय दांलै वायरिंग पूरा खत्म हो गया फार्स्टआव होयोमोनब्ला जेबो जाया बियो गोलैदों सिगां होनो मोनोबा बिदि खालामोमोनथ' बियो आं बाहाय बेयाव गेसाव दं होननानै गेसनि स्टराव थाखाजोबो ना बे खोमोरग्राया एमएक्स आयु महाराष्ट्रनिसो गारियाबो बैलाय